गोजोन मोनाबिलिनि बयखौबो बर' निउसनि गोदान खौराङाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजाबसिम नायलांगोन। अन्नानै चेनेलाव गोदानै फैदोंबा शेयार आरो साबस्क्राइब बानायदो। दिनैनि गोदान खौरांफोरावनो दङ। दुलाराय बर' फरायसा आफादा मुगानि दावहारु रुंसारि करेन्द्र बसुमतारी रुंसारि सानखौ गाजा गोमजायै फालिदों। दिनै थामहिनबा 3 अक्ट'बर 2025 खालि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौता हालामनि चिल्ड्रेन पार्कआव उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबजों आफादनि एबसुनि बारग' आफादगिरि रुंसारि करेन्द्र बसुमतारी जायखौ मुगानि दावहारु बिमुंजों मिथिनाय जायो, बिथांनि रुंसारि सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गाजा गोमजायै फालिदों। हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै एबसुनि फिरफिलाखौ दुखुनि नेरसोन एबा ससेब्रियो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बिथाङा मुगानि दावहारु रुंसारि करेन्द्र बसुमतारीनि मुसुखायाव बिबार बावजेनो बिथांनिनो अनसालि बिसि सुबासि बसुमतारी बिथाङा बे हाबाफारियावनो गोबां मेलेमजिबि बिथांमोनाबो बाहागो लाफानानै दिनैनि मुगानि दावहारु रुंसारि करेन्द्र बसुमतारी रुंसारि सान फालिनायखौ मेहेरगोनांसिन खालामबावो। मख'नो गोनांदि रुंसारि करेन्द्र बसुमतारी बिथाङा सासे समाज फोसाबगिरि, बिजाब लिरगिरि आरो थुनफावथाय लिरगिरि महरै हाबा मावदोंमोन। लोगोसे हारिमु बिथिङावबो हाबा मावनानै बर' हारिनि जौगानायाव गोबां बिहोमा होलांदों। रुंसारि करेन्द्र बसुमतारी बिथाङा रायजो राजानि अनसायनाय मोननानै गासै खेबथाम एमएलएबो जानो हादोंमोन होननानै खौरां मोननाय जादों। लिनियेल मेसिआ गड टावार अफ इन्डिया 2025 नि गेजेरजों गावनि दावबायनायखौ रोखा खालामदों, जाय दावबायनाया दिसेम्बरनिफ्राय भारतनि मोनब्रै सोहोरफोराव जागोन। बे गेदेमा फुटबल गेलेगिरिया कलकाता, आहमदाबाद, मुम्बाइ आरो गोदान दिल्लीयाव दावबायहैगोन आरो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिजों लोगो हमगोन होननानै खौरां मोननाय जादों। लिनियेल मेसिआ फोरमायदों दि भारतआ मोनसे जोबोद जुनिया हादोर आरो आंहा 14 बोसोर सिगां बै समनि मोजां गोसोखांथिफोर दं। फेन्स एबा नायगिरिफोरा जोबोद मोजांमोन। बिथाङा बुंबावदों, भारतआ मोनसे गोसो गुदुं फुटबल हादोर आरो आं बे समायना गेलेमुनि थाखाय आंनि मोजां मोननायखौ रानलायनानै नायगिरिफोरनि मोनसे गोदान फोलेरखौ लोगो हमनो नेगासिनो दं होननानै बुङो बिथाङा। चेन्नाइ टार्मिनेल पावार प्रजेक्टआव खामानि मावनो थांनाय कार्बि आंलं आरो होजाय जिल्लानि सा 9 मावदांसाफोरनि दुखुनांथाव जिउ खहा जानायनि जाहोनाव दुखुनि आबहावा सोमजिदों। नखरनि सुबुंफोरा बिफानारि बिबानगिरिफोरखौ खहा सुफुंनायनि थाखाय खावलायदों। चेन्नाइ टार्मिनेल पावार प्रजेक्टआव खामानि मावबाय थानाय समाव 30 सेप्तेम्बर खालि मेसिन गोग्लैनायनि जाहोनाव गासै सा 9 मावथिफोर, कार्बि आंलं जिल्लानि सा 4 आरो होजाय जिल्लानि सा 5 दुखुनांथावै जिउ गोमानो गोनां जायो। टार्मिनेल पावार प्रजेक्टआव जानाय बे जाब्रबथायनि खौराङाव गोसारनाय लोगो लोगो गासै कार्बि आंलं आरो गासै रायजोआवनो दुखुनि साया साग्लोबसारदों। खौरां मोननाय बायदिब्ला थैनाय सुबुंफोरनि गेजेराव कार्बि आंलं जिल्लानि धनसिरिनि सानै सेंग्रा, वाइपुरनि सासे लाइमोन आरो साहा बरबिल 2 रेन्जनि रेगें रेगां सारनि डिमासा गामिनि हावराकाट ओनसोलनि बिखापम परबतसा मुंनि सासे हाबा जायै सेंग्रा दं। टार्मिनेल पावार प्रजेक्टआव खामानि मावबाय थानाय समाव मेसिन गोग्लैनायनि जाहोनाव बिथांमोना दुखुनांथावै जिउ खोमानो गोनां जादोंमोन। बे जाथायखौ लानानै नखरा जिल्ला बिबानगिरिफोरखौ भुगिनांनाय नखरफोरनो नांगौ बायदि खहा सुफुंनायनि राहा खालामना होनो खावलायदों। दारांगजुलि बियाबनि बिजेपि दोलोनि एमसिएलए बिजित गोरा नार्जारिखौ फिन बिपिएफआव लांनायनि गोख्रों खुद्रिसारदों। दारांगजुलि ब्लक कमिटि बिपिएफफोरा अजद होनाय बायदिब्ला बिजेपि दोलोनिफ्राय देरहालांनाय बिजित गोरा नार्जारिया बिपिएफ दोलोआव फिन फैफिननो नागिरदों। 5 बोसोर बिपिएफ दोलोआ सरकाराव गैयैयाव बिथाङा बिजेपि दोलोआव जयेन जाहैदोंमोन। खैफोदनि समाव बिपिएफ दोलोखौ नागारलांनाय बिजित गोरा नार्जारिखौ दारांगजुलि ब्लक कमिटि बिपिएफ दोलोआ माब्लाबाबो लाफिना होननानै बिथांनि मुर्ति बानायना टायार सावना हेंथा होदों। लोगोसे बिजित गोरा नार्जारिनो एम होनो नागिरदों होननानै इसारा मोननायनि उनाव बिपिएफ दोलोनि सोद्रोमाफोरा दिनै तामुलपुर जिल्लानि जामगुरियाव गोख्रों खुद्रिसारदों होनना खौरां मोननाय जादों। गुबुन फारसे दारांगजुलि बियाबनि एमसिएलए बिजित गोरा नार्जारिया खौरांगिरि मेल जथुमदों। दारांगजुलि ब्लक कमिटि बिपिएफ हान्जानि माखासे सोद्रोमाफोरा बिजेपि हान्जानिफ्राय देरहालांनायनि बिजित गोरा नार्जारिखौ बिपिएफ हान्जायाव जयनिं जागोन होनना तामुलपुर जमुगारियाव खुद्रिसारनानै फुथुला सावना धरना होनायखौ लानानै खौरांगिरि मेल खालामदों। एमसिएलए बिजित गोरा नार्जारिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिजित गोरा नार्जारिया बुंदों दि आं बिपिएफ दोलोनि सासेबो दैदेनगिरिजों जगाजग खालामाखै। आंहा बिपिएफ हान्जायाव थांफिननायनि जेबो थांखि गैया। बिजेपि हान्जानि हाइकमान्डनि बाथ्राजों आं सोलियो। बेवहाय गुबुन बाथ्रा साननो नाङा होननानै बुङो बिथाङा। दासिमनि खौराङा एसेनोसै। अन्नानै खौरांखौ मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब बानायदो।